बरायबाय बयखौबो आंनि इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो आङो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा बwlwgra बेप्टिस्ट मण्डलिनि इसोर फोथायारि साफ्रोमबो बिथांमोन आरो दैदेनगिरि बिथांमोना जोंनि नैबे गलमा मण्डलियाव थाफैनाय जोंहा इनुस दैमारि बिथांनि न'खराव केरल रोजाबनो फैबाय थानाय गेदेर बरदिननि जि जिसु सारि जानाय बे सानखौ लोब्बा लाखिनानै न'खराव थुलुंगा होनाय आरो बिदिनो हुबेसा बावनाय बिथांमोना फैदों इनुस दैमारि बिथांनि न'आव आं बेखौनो केरल रोजाबनाय भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोसे बिथाङा बे केरल रोजाबखांनायनि उनाव बिथांमोननि थाखाय जानाय आदार जगार खालामदों आरो बे जानायनि भिडिअखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जुदि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनो अब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोना अन्नानै आंनि बे इउट्युब चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो आंखौ सापर्ट खालामगोन आरो बिदिनो आङो नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों। अब्ला आङो भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो।
ओंखाम जाबाय जोंहा लोगोफोर दं दा सिङाव लोगोफ्राबोथ' जायाखै खायसे जाबाय नोंसोर मा जादों दाउ अमा दंमोन थिगानो जाजायो जोंहा मा दांदों जेरैयालि नुगोनसै माथो नामा बे सेरबिलियाव बेनिफ्राय बे सुपम एन्थनि हा जिकोर सुपमालाय दे हेर' जादो दे मा लाजिखोनलै लाजिदों नामा एलाय एसेखौ लादों ना एलाय आरो सासेया मा नायगंखो नायदाव फंबाय लाजिदादि सालदे खाम माबाफोर नांथ'आ दे सालदे जाबाय नोंहालाय मा मैगं मेरना दाउ बेदर मानि पार्टि बेलाय दिनै मानि केरल पार्टि दे सोरहानियाव जादों लहा मा बेदर जाखो गोथाव जादों ना दे थिग दङ जादो लासै नाङा आङो नोंथांमोननो दिन्थिलांदों नै जानायनि भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेसांखिनियावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो फैबाय थानाय गेदेर बर'दिन आरो गोदान बोसोरनि मुङै बयनिसिमबो हामलायनाय बावहरनाय थाबाय बयबो बे फैबाय थानाय गेदेर बर'दिनाव रंजा बाजायै जोङो इसोरखौ बाख्नायनो खुलुमनायाव जोङो साफ्रोमबो जेन बाहागो लानो हायो बेनि थाखायनो आं बयनिसिमबो आंनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय अब्ला आङो भिडिअखौ बेसांखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों दिनैनि थाखाय बेसांखिनियाव फोजोबबाय गुड नाइट